दिनैनि समाव बिपिएफआ सरकार दं पावार दं नाथाय सरकार आरो पावारखौ नेवसिगारनानै जोगारनानै ओंखारलांबाय 19 नं थुरिबारनि MCLA खालिलुर रहमान बिथाङा आरो दिनैनि समाव विधानसभा बिसायख'थि थामहिनबा NDA निफ्राय BTC गासै मोनजिबा विधानसभा बियाबावनो एबा बियाबखौनो देरहासार जानानै चलो डिस्पर्टनि स्ल'गानजों खामानि मावबाय थानाय समावनो BPF नि गिदिरथार खहा सरकाराव थासे थानानैबो MCLA सासेया BPF दोलोखौ नागारनानै एबा रिजेक्टनेसन लानाया दिनैनि समाव गोबां रायजो राजाखौ दिनैनि समाव साननो गोनां बाध्यता खालामदों 19 नं थुरिबारि बियाबनि BPF नि MCLA खालिलुर रहमाना BPF दोलोखौ नागारबाय रिजेक्टनेसन खालामबाय जेराव बे समाव BPF दोलोआ गोबां मानि बाथ्रा बुंबोदों जे मोनजिबा विधानसभा बियाबावबो BPF दोलोआ देरहानानै दिसपुरसिम थांनायनि बाथ्रा बुंदों जाय दिसपुरसिम थांनायनि सिमां सुजुदों बे सिमांनि गुदियावनो जाहैबाय माइनरिटि सुबुंफोरनि भट मोननानै देरहासार जानायनि हाग्रामा महिलारि बिथाङा स्ल'गान एबा बायदि बाथ्रा फोरमायदों बेबायदि समावनो सासे मैखोम दैदेनगिरि मुस्लिम एबा माइनरिटि हारिनि सासे गोख्रों MCLA जाय माइनरिटिनि थाखाय BTC आव थांनाय काउन्सिल बिसायख'थियाव मोन 28 MCLA देरहादोंमोन दिनैनि समाव बेबायदि माइनरिटिनि सासे गोख्रों दैदेनगिरि MCLA खालिलुर रहमान बिथाङा BPF दोलो नागारनाया बयनिबो गोसोआव सोंथि सिखारदों थारैनो BPF दोलोआ एसेबां मजबुत दिनैनि समाव 30 निबो बांसिन MCLA फोर थानाय आरो सरकाराव थानाय लोगोसे पावाराव थाब्लाबाबो दिनैनि समाव जे सासे MCLA आ BPF दोलोखौ नागारबाय आसुरित बाथ्रा थारैनो दिनैनि समाव मा जादों BPF दोलोआव गोबां बेफोरबायदि BJP आरो BPF दोलोनि गेजेराव बिबान नागारलायनानै उदां बिजाथि गेलेनायफोरखौबो नोंथांमोना नुगासिनो दं दानिया नायलांदो बिथांनि रिजेक्टनेसन लेटारखौ नायलांदो जे MCLA खालिलुर रहमाना बिथाङा जा रिजेक्टनेसन लेटार होबाय दिनै नोंथांमोना जोंनि बे एक्सक्लुसिभ डिसप्लेनि गेजेरजों रोखा नुनो मोननायखौ नोंथांमोना आरो बे बिथांनि बे जा रिजेक्टनेसन लेटार बे लेटारखौ नोंथांमोना आबुङै नायलांदो